सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 10 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि गोदान मुगानि सोदोमस्रि बिश्वनाथनि सनिया बसुमतारीनि जिख्लाबसे खन्थाइ अचिन्त बसुमतारीनि मिथिंगा क'क्राझारनि आसिनाथ बसुमतारीनि नोजोरनि हांमा चिरांनि मौसुमि दैमारिनि सांग्रेमा एम्फौ बाक्सानि रैदोम बर'नि बोहैथि दाहार जोबनानै थाङा आरो बाक्सानि सबिराम बर'नि होसोदोंमोन मोब्लिब गोहो खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।